खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 एप्रिल 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। सोरबाया नोंनि सायाव गाज्रि नोजोर होनो हागौ। गोसोनि बाथ्राफोरखौ गुबुननो दाफोरमाय। बहाबा रां इनभेस्टमेन्ट खालामोब्ला खहा जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। रांखावरियाव मोजां, फालांगियाव मोजां। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव मोजां आरो गोथों साननो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों अनलायगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। जानबुङावनो नांलायनाय एबा एना एनिबो जानो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गुबुना नोंखौ गाज्रि नोजोर होखोमागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। अदेबानि गासैबो सुथुरानो नोंजों जेनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। गुबुनखौ बारा दाफोथाय। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गाज्रि आरो उल्थायैसो बुजिनो नाजागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया बांगोन। फालांगियाव मोजां नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां खामानियाव मुखुब थानानै मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिया नाख्रेबनो नाजागोन। जिंगाया बांगोन। सानबोलावरियाव देबोर नांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव
मोजांद्राय नङा। जेरावबो इनभेस्टमेन्ट खालामनायानो गाहाम जागोन। फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिमा एबा बिफानि अननाय मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजांद्राय नङाब्लाबो गेजेराव थागोन। रिस्क लायैआनो गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदान आरो गोथों साननो रोंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। अदेबानि माबा जाहोनाव सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। रागाखौ हमथानाया गाहाम। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया लोरबां जागोन। लोमजानाय मोनगोन। मोनायाव उन्दुनो ओंखारनाय नङा। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। फालांगियाव मोजां नङा। खहा जानायनि आसा दङ। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। सुथुरा सोरगिदिं बांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। बहाबा थांनो गोनां दंब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहाबा बेरायहैनो खाबु मोननो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो नाथाय खरसाया बांगोन। फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना बारा मोजां नङा होनजायो। सोरबा थामथि सुबुंनि थाखाय मोजां मोनलायनायाव हेंथा फैगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा बाख्नायजागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। ससियेल मिडियायाव बांद्राय मुखुब थाफ्लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।